बगजारा चिनी डेल्टा टिपारलेन बिल पास खाइमानो हामजागै खाफुरलायै तंथगलायै जे पान्दाव फाइ मानजाक फैनाय बेबाक ताकुक गुपुक दंनो ते हातिबो फायै हालनाय जारा पाइनाय बरनो जतनो न पयला नानि खाहाम ते हामजामा याफा ब्लेके नांमनि क साइथाका चिनि पाखौ आं किसु कगनो तिनि किसा सानानि मुसुंगो जरामामानि बागै अतयनानि आं खानामानि बालखा धनन्जय रिया चिनि धनन्जय बाबू अतयनानि वो ताइसा केम्पो बुइनो बिनि जातीयतावादी आंदोलन टीम बिनि परे ताइसा एने रेति चेंगनै खानामानि आंरो निर्वाचन नागिनो फाइनाल बागै खूब ताइतखा चिनि बुकुक सिंधु पैनानो साका किन्तु आं दुईटा कन्स्टिट्युएन्सिनि अबजार्भार हिसाबै फाइनाल जरास मालिया तखन खासिगै उत्तर महारानियाव सालसा फाइजा गाबोन बागै जोंता किसा जरारिवै अर कादु किसा बैल मालाय जाका चिनि बुकुक सिंधु पैना जमातियानो जों गोप्लाय थाइमा खामु हाइबनो जों बोखाबाया बस्तांगो दंखो साखातियारि बायथाकबानो खामातियारि दंखो हाइनाय तेइसो जों अ खामातियारिनो थेलायै जों अर गोप्लाय मावलायनाय कखनखा ताकुर अतयनानि मचिनि बरकनि आमचाय अर आनडेभलप दीर्घ 25 बছর मानिक सरकारनि तैखांबाय उनखा आबनागे निपेन चक्रवर्तीनि उनखा मास खाने उनखा किन्तु तैनानि कोन परिवर्तन नुया महाय एकटा दुर्गम जेटा चिनि बरकनि तंमानि एलाकाओ तिनि अफिस गरै तिनि बाजार न फायै अर केरें कारं नगै आंमाय उनखा अतयनानि तो मुति तंनानि पगिया आमर कयजन साका प्रस्ताव तुई फाइदि खमलंग नंगरो सुपार मार्केट मांगनाय नंगरो दुताला सुपार मार्केट मांगनाय अतयनानि वो नर खमरो फाइदि आं खमलंग आसुक तंनाय सीएम नि थानाय एग्री इएम अनिमेश देवबर्मानि थानाय नंगरो नथिं सेंसन खायरिनाय नरका वानादि जत्तनसिन गरनार दुबांनारि ताइ कायसा जों जे मात्र गोप्लायिं पाइखा नरंनि थान नरंनि कलमतै नरंनि चिरा खमाबाय नरंनि थानचानि फानबाय जों क्षमता फाइनानि आगरनो जों वान सुक्का अफ गुमति डिस्ट्रिक्ट जुनाल तंमानो कर साउथ डिस्ट्रिक्ट जे जुनाल तंमानो मनो खागनै मा खायनाय गुमतिनो खागै खिथिनाय जों गुमतिनो खागै गेजेट नोटिफिकेशन नखरका शुधु अबसिमिया ताबकसन अ एलाका गोबांमा नंगरो साब जुनाल अनेक तालो ताबकसन अतयनानि वाबो कायसा चिनि साब जुनाल नांगौ नर कायसा रेजुलेशन पास खायथि फाइदि गेजेट नोटिफिकेशन सारा त्रिपुरा राज्य नङै दंगो नंगरो तेबो अ गुमति डिस्ट्रिक्ट तेबो साब जुनाल लुनाय जेमन सिपाइजला डिस्ट्रिक्ट दुईटा उनखा वेस्ट जुनताय दुईटा बारि रिखा मतिके जों गोबां मा साब जुनाल बारि रि दंगो आबुनि बागै आं याक जुरत कायसा अतयनानि नाम ताइनि बररन नर कायसा इमिडिएटली खमलंगो थांगै चिनि सेमनि थानि रेजुलेशन नाय किदि नर कक बरो बाय दरगास्त सिदि जों ताबो कक बरो बाय दरगास्त न यासागो তোর বাংলা ইংরাজি হিন্দি বাই সিনানি নাঙ্গা নরক যে মানসি খাই সিন অকার রবাই আচু গই সেই করে নক সইই নং নর যে সাবন টাঙ্গই না আমনি বাগি দরকার অবনে সেই কাইছে নর দরকার তো পাইছে নরক সাবনল কাইছে মানানে নাই আং খাখলায়ো সাবজুনাল ওর ফাইকা খাই ও সাবজুনালে বিসিংটি সঙ্গে আগে ব্লক তে ইরাগা খাই মানে মিয়া টাউন ছিল বিল পাস থেকে তাই ব্লক নি মাধ্যমে খায়া साबजुनालनि माध्यमै से जों ताबुक सामुं कांसना 15 फाइनान्स कमिशन যখন রাং থাপায়না চিনি এডিসি এলাকানি রাং বতেকে ফাইনর নগানা বতেকে সাमुं कां जों বইবাই পাইজে গিয়া जों नरानो निर्वाचन सिगां नों नर जिदि माया फानो चिनि अजामारक अ आमसानि सामुं कांनाय र चिनि ग्रेटर त्रिपुरानि बागै जों क्षमता फाइके बिल पास खायनायनि नै प्रथम अधिवेशन साका चिनि बुबाग्रा नंगर फाइमे पनो गोबां मा जनसभाबो साका गोबां मा नेता फाइ साका
जों नरनि थानि जे कग्रि माने ननि थानि जे समायतां माने चिनि बुबाग्रा जों जत जे समायतांनाय माने कलमते खिगलायलाय माने लेंगै लेंगै हर दिबर खाय जों स्ल'गान दवै गेटारति बालन मारिनाय स्ल'गान खाय माने मिया जों चिनि अधिवेशन काउन्सिल पास खालायै चिनि एमान दमानो थांफायता गेरेटार त्रिपुरालेण्ड जों मिया पास खायका गवर्नरनि माध्यमे गाबो गाबो दिल्लीआव थानाय बुबाग्रा साखा फाइनाय डिसेम्बर 1200 बरफ तलाङै दिल्लीआव 10 दिन जों ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै आर'जि खबलायनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमानि जागायाव अट'यनानि ताखक बुखक संग थांनाय जेल कालायै जों दिल्लीआव थाङै आर'जि खबलायनाय जों गुबै थायनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों काताल साया गेटार त्रिपुरालेण्ड मानखायनै मायावैनो मानखायनै जों वाक पायै टक पायै चालाया जे दिनो जों गेटार त्रिपुरालेण्ड मानानो दिल्ली सरकार जों नरिवानो दिननो जों टंटंनाय दिननो आबिर सिलि जों मोसालायनाय दिनै बुबाग्रा निर्वाचन पाइमानि परे 10 तारिखआव जोंखौ प्राइमानि परे न दिल्लीआव थांखा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बुबाग्रानो नंगैतलांखा जोंनो साका नरक जुदि नायखाखाय ताबुंनो नंनाय इउनियन टेरिटरियेल काउन्सिल रिनाय तार माने केन्द्र शासित राज्य जम्मू काश्मीर लादाख नो रिमाना हाय जोंना ताबुंनो रिनानि बरम नाय दङ इनार लाइन पारमिट मणिपुर रिखा चिनरबो जों माननाय जों थानजां मायन बागै माया किन्तु बुसकांनि साल जों आरो इनार लाइन पारमिट बो जों गनाय ताबो पुलिस बिल्डिं तो जतनो पास खायजा जे मात्र रां सकबायखायनो 1200 जों पुलिस लायनाय एडिसि आमसायो नंनो तैनानि आमसायनि सिक्लार माननाय बोरैरावबो साख्रि माननाय आरो सरसला सिमिया ताबो विलेज कमिटी इनको कमिटी रावबो जों तुलांनाय दिनै चिनि बुखक सिन्दो फैना जमातिया न जों जिदिरि मानखाय नर खरचा इएम मानखामो दिनै दलिनो आं जिदिरि तुखायजा दलि रियां दिनै इएम मानखा अन्तत तै कायसे सीट खालि क्लाय दंखौ दिनै आबो जुदि तै खरचा बोरै जिदि थाखाय जों कोन इएम खालामै बोरै रावनोबो जों दिनै गरम दै मानखामो किन्तु आबो बाया बसकांनि 23 तारिखआव मातारबारी केन्द्रआव आं हिसाब नाखा 16,000 बुकुं बारानि भोटार दंगो थुरु और प्राय 2,000 भोटार दंगो 18,000 भोटार जुदि थानसानि मारिव फायै जोड़ी जों भोट दिनाय खाय मातारबारी चिनि यागो और एमएलए चिनि बरक उंनाय चिनि बरक सि उंनाय औरने काशिराम रिया नागियो छितो जिदिवो महारानी बिबु कुमारी देवी जुदि जिदि मानखाय नेक्स्ट और तांगे चिनि बरक जिदि मायांनाय आबोनि बागैसे जों ताबुंनि सिबिना वा हुलै बुचांगो चांग्रि खालायमा बुसालायनाय ताखुरा बुखरक म सिमिया एडिसि व तेबो कताल जों डिसिसन नाय दङ जों 100% रुस्टार तंमानि स्टेट गभर्नमेन्ट आगे एथियोबो चिन एडिसि स्लामनि दाम खायनानै 100 जना चाकरि तुलांखा जों 31 जना से मानो ताई 69 जना न बुनि दखनि परकमा केन्तो एडिसि गभर्नमेन्ट व तिप्रा मथा नरक जत भोट दोय फाइमानि यागुलो जों 100% रुस्टार एडिसि नि जों आबनो बातिल खायरिखा ताबुंनि सिमि एडिसि आमसाय चिनि जे बरक तंगो जों शतकरा 70 जना 71 जना तंखाय जों 71 जना चाकरि माननाय अब जों खुनु गयरिनाय अब जों बातिल खालायगा ताई कायसा क एडिसि आमसाय ताबो कुना कुनि विभिन्न बांलादेशनि बरक फाइ हात पायो पार्वत्य चट्टग्रामनि बरक फाइ हात पायो मन मोथाकनानि बागै जों बिल कायसा तुकुना नाय दंगो अब बोतै जों कार्ड दिनाय प्रत्येकटा बरन न बोतै कार्ड पार्मानेंट रेसिडेंट सर्टिफिकेट दाहाय जों एडिसि कार्ड दिनाय जे बरंनि थानि एडिसि कार्ड दंगाने बसिमिसे एडिसि एलाका मा दंनाय एबं एडिसि फेसिलिटी माननाय तिनी फाइका बांलादेशनि फटका हापाय जावरो तैनानि पारा बांका बताय माननि याबो नायथुक जंनाय तिनी पुलिस बुंबायगाथोन तारपरेनो जों एकरे गति खालायनो तोरक खाय जों मानसो दङ क्षमता फाइमानि बिसि दिन बालयाखौ जों 5 तारिख फेब्रुवारिआव तिनी उनखौबो जों तिनी संगठन आसै माने पार्टी घोषणा माने महाराज 20 दिन जों प्रचार खायलायै क्षमता फाइका
ক্ষমতাनि তিনमा सुङियाखौ जों सिद्धान्त गोबां मथिनि नाखा तावानादे सिद्धान्त जों तुरुके गाहाम सिद्धान्त नाय दङ जे बरर आसुगुइथा अरताय कोनो रां पैसा जानानिया आगे बयहिनो अपनाखाय रां जानाय चिनि गुबागेरा रां जानायाबो रां सेबागु नरंग गोरै गरिब जतन परिमाया रोगनाय मकल नगिया परमेश्वर बागु बिनि बेतन 1 बछरनि बिनि एमडिसिनि बेतन रिरिखा बजतन रिरिबायसा अमन गोरै दङ बिबन बररनो तुबाननि बागे बयदि अमरनो जों नायनानै नांगोन ताकुर जों वानसुना नांगोन चिनि थिना खसरि फेरेरबो तेरे बुनि दफानि बर हा चिनि जागा निनि बुसा निनि बुसो ब हानो नों फनबाय कलांनाय बरर पाहार बेसर मुरा हाला बसे हातानै खुसुरु काय नक तांगै बासाय हायके तां तक जाबाय नक खामै आं मा थांगा लायखा आबनि बागे मुक्ति कलायखा सिनांगो बुनि बुसा बिन बुसनो ब जागानो फनबाय कलांनाय ब जागानो फुक्रन कलांनाय आबनि बागैनो चिनि ग्रेटर ट्रिपल नांगौ निया যখন তে কাহিনী তাদের থাঙ্কা যে মাত্র जों बुबागेरा बासन निबायखा चिनो अनमेश बाबु पास इनखौ खायबिखा बीजेपी रंनो थानानै सुजुग देखा बीजेपी नो जमर ग्रेटर ट्रिपल नि बिरोधिता खायमालिया बरक सुरु सीमा रेखा सिमति थान अलखा जे मात्र अब चेयरमैन